हाय बयनिसिमबो दायो आङो दस्रायाव दंफैयो। दायो आंनो मोनसे भिडिअ फैदों, माने जों गामियावनो बे गथ'आ गोदाव सोराव जानानै हारसिङै फैदों होनदों। बेनिखायनो अननानै सोरबाफोर सिनायोब्ला खोन्थाहरनो हागोन, सोंहरनो हागोन। मा गामिनि, रायलायनोबो रोङा होननानै बुंहरदों नै। आंबो दायो बेंगलावसो दंफैयो। लोगोआ भिडिअ खालामनानै हरबाय, माने खालामनानै हरबाय नालाय, रायलायनोबो रोङा बुंनोबो रोङा होननानै आं भिडिअ बिहरबाय। गथ'आ मा गामिनि, सोरनि फिसा जों मिन्थिया, माने लोगोनि न' खाथियाव फैदोंनो हारसिंनो थाबायबोदोंमोन जाहैदों। जों गामियावहाय नारें गोदै, फाथाबारि एरिया नारें गोदैयावहाय, जोङो फाथाबारिनि सोनाबहा जायो, बे नारें गोदैयाव फैदों आरोखि ना। गोदाव सोरावनो सोनाबहानिफ्राय फैदोंमोननो। बेखायनो लोगोआ लाखिनानै रायलायनानै गोदाव सोराव नुनायखाय दायो लाखिबाय माबाय, ओंखामबो जाहोबाय। गथ'आ रायलायनो रोङानो, सोरनि फिसा जोंबो मिन्थिया। बेनिखायनो अननानै सोरबाफोर मिन्थियोब्ला